मैगंआव संख्रियानो गैया माथो। आगै संख्रि लाबोनाय। संख्रि नाङाखै नामा? नांथाराखै जाम्बि संख्रिखौनो होआखै माथो। होआखै? बैलाय माथो थोरसियाव? नै ओंख्रिखौ जाना नायलाय ओंख्रिखौ संख्रिखौनो होआखै नोङो। बावगारबाय खोमा आं होनो। सोरनि फन फैबाय दं दहायनिफ्राय एसेबां? बे रादायानो फनखौ हरबाय दं दहायनिफ्राय। रायजासिगोन आं आदा जों। सोर फन हरबाय दं? मानो हमाखै हमैदां? ओइ एक्सेन्सनिसो खोमा। आदा आब' रजाया फैगोन होननानै बुंदोंमोन। ए नंगौ फैनो होब्लानो जाबाय आरो। माबा हाथाय खालायनो थांगोन होनना बुंदोंमोन बैसागुनि। आंखौ लिंदों थांनांगौना थांनाङा? थां नाथाय थाब फै दे बेरायला बेरायसि नङा। औ जागोन दे। आदा हाव माबोरै? मा आंनि बायला दखानखौ नायनो फैबाय नामा नोंसोरो? आब' रजाया नोंनि मम'खौ जायोनो। नंगौ नामा? दे नों माथो मोजांथार मम' सङोनो बिग्राय। दे जाहोदो होनब्लालाय। फेमास थारनो माथो खोनाबाय थादों आं। फेमास नङालै ओरैनो बानायलाबायो आङो। रादाया फनखौनो खालायबाय दं। मा खालायदों? दे जिराय। औ रानि मा जालायखो? लोगोआ फन हरबाय दं। दे दानिया बुंदों नों माबायदि मम'खौ जानानै मोजां मोनो? स्पाइसि ना सुइट? गोजानाव थांना रायज्लायहैनि र'। दा रिसिभ खालायबाबो हरबाय थागोन। आब' रजे दसे थाथ'लाय नोङो। दे आं फैगासिनो। अबाव थांनो? ओइ र' आंनो एसे मायबा नांगौ जादों। स्पाइसि बानायनांगौ ना? जायो नों अननानै जायखौ जाहोयो। ए नंगौ दे होमब्लालाय। सना नोंखौ एसेबां फन खालायबाय दं नों मानो रिसिभ खालाया? आरो नों अबाव दं? दं दे मानो नांगौ? मानो फन खालायबाय थादों? आं बुंदोंमोन ना फन खालायबाय थानाङा होननानै। मानो खालाया? नों आंनिसो सना आंनि। नोंखौ फन खालायनो थाखाय रावनोबो पारमिसन नाङा आंनो। दोनथ' आं बेलेगाव दं। मानो दोननांगौ? दोनथ' आं उनाव रायज्लायगोन मानसि दं। आंखौ थगायना अबाव थांदों नोङो? मा थगायदों आंलाय? अबाव थांदों नोङो आंनो खोन्थायालासिनो? माथो अबेबा बाजाराव नुदोंनो नोंखौ आंनि लोगो सासेया? सासे आब'जों फैदों आं हाथायाव। दोनथ'। फाल्तु मोननाङा दे सना। जेराव दं बेनिफ्रायनो बोना लाबोगोन मोनथिखा। नों टाउनाव थांदोंना मोनथिगौ आं। जेराव दं बेयावनो था। आं थांगासिनो लोगो हमनो। नाङा मानसि दं फैनो नाङा। आदा दं दे दा फै। होद मोनथिया आं बेफोरखौ थांगासिनो। जेराव दं बेयावनो था लोगो हमगासिनो आं। हेलौ मानो बुजिया नोङो? हेलौ दाननानैसो होबाय। फैगोनसो नामा बियो? नांगौबा नांगौ नाङाबा नाङालै आंनो। बारा दानो बोना लायगोनलै आंजों। हा? बेथ' रानि गिदिरसो। बे सैमा कुत्ता मम' दखाननियाव मम' जानाङा होननानै बुंदोंमोन आं रानिखौ। थेवबो जाबाय बेसेबा टेस्टि जाखादों मम'आ। टेस्टिखा। गोथाव मोनदों? जाबावनो हागोन दे। जाबावगोन आङो प्लेटसे। मा मोनफैदों नों बेयाव? आदा नों मा खेबसे बुंबा बुजिया नामा बाथ्राफोरखौ? आं बुंदोंमोन ना बे सेंग्राखौ आरो माब्लाबाबो नोंजों लोगोसे नुनो मोननाङा होननानै। आदा आं लोगो सासेजों मम'सो जाफैदोंमोन। नंखाय बाथ्रा बुंदोंफैनो आं अबाव लोगो नोंनिया? हा? दासाला नोङो बुजिया नामा? नोंखौ बुंदोंमोन ना आंनि बिनानावनिफ्राय गोजानाव था होननानै। नों गोरोन्थि सानदों नोंथां। आंखौ बुजिनो फैनाङा नोङो कुकुर साला। नों बे सैमा कुत्ता जातनि भिखारिनि मम'खौ मानो जानांगौ नोङो? गाराव। आदा नाङा नों मानो बेबायदि खालायो? गाराव बे कुकुरनि मम'खौ जानाङा। गाराव। आदा नों मानो बेबायदि? खोनासं मिस्टार आंखौ जा बुङो बुं। नाथाय जाग्रा बुस्थुखौ बेबायदि गारनानै अपमान दाखालाय।
मा नों आंखौ लेबेल देखायनो फैदों नामा? आं लेबेल मारियाखै नोंथां। नोंसो जेराव मेरावनो फैलाबायनानै जानला मोनला खामानि मावलाबायो। आंखौ सिनायाखै नोङो कुकुर आंखौ बेबायदि बाथ्रा बुंनो फैदों नोङो? आदा फैदो थांसै फैदो। नोंखौ दिनै नोंनि अकात देखायनो थांगोन आं। गावबागाव अकाताव था मोनजा रोङि भिखारि। खोनासं नोंथां आंखौ अकातनि बाथ्रा बुंनो फैदोंदि सिगाङावनो निजिनि गावबा गावनि केरेक्टारखौ मोजाङै खालामना लाग्रो। जाग्रा बुस्थुखौ बेबायदि गारो नामा? नोंथाङा मा गियान गैया नामा? गियान? नोंनिया थारमाने टेनसना बे 20 थाखानि मम'खौ गारनायासो नामा? बावगारदोंमोन आं भिखारि। बे 20 थाखानि मम' गारनायखौनो टेनसन लादों। नोंनो 100 बारा होगोन आं। फैसानि बाथ्रा फैया नोंथां। गासैबो बाथ्रायावनो फैसायानो सलिउसन जाया। नोंथां बायदि गोनां मानसिया गासैबो बाथ्रायावनो फैसाखौनो लाबोयो गेजेराव। आंखौ मायबा बुंब्लाबो आं जेबो मोना। नाथाय जाग्रा बुस्थुखौ बेबायदि अपमान गारनो नाङा। दिनै बेसेबां मोनजारोङि मानसि गोग्लैसोना दं। दिनै गोरिब मानसिफोरा मोनजायैनि थाखायनो बेसेबां बेमार जालांदों, बेसेबां थैलांदों। उदै सेबथा खालाय खालाय राननानै थानांगौ जायो। नोंसोर मा बुजिनो? बे जाग्राखौ मोनजायैनि थाखायनो, बे जाग्रानि थाखायनो जों मा मावो। आरो नोंथाङा बे जाग्राखौनो बेबायदि अपमान खालायनानै गारहरदों। आंनो 20 थाखानि जायगायाव 100 फैसा नाङा नोंथां। नोंथाङा एसेबां बाराद्राय फैसा जादोंब्ला बै सोरबा गैजारोङिफोरनो फैसा हैथां। बै लामायाव गोग्लैसोना थानाय सैमाफोरनो माबा बायना हैथां। पुण्य जागोन। मिथिबाय? एसेबां फैसानि लेबेल देखायनो फैनाङाथ'। केला मा सानदोंलै नों आंखौ साला हो? सना आदा उथि बे मा सनानि स्पिडा नामा? उथि आदा साबाय नामा? साबाय आदा। नों अबेनि साहस मोननानै आंनि बिदाखौ बुनो फैग्रालै नोङो? हो? सोर नोङो? आंनि बिदानि सायाव नोङो आखाइ थिखांगोन? नोंनि आसोल महरा बिदिसो। आगै थां न'आव थांदो नोंथां। थां हामा। आंनि बिदाखौ नोङो आलाय सिलाय बेबायदि लामा गेजेराव बुनो फैदों जेबो दाय गैयालाबासिनो। मानो बुदों नोङो आंनि आदाखौ? सोर नोङो? पुलिस अफिसार ना मन्थ्रिनि फिसाला? मा साननानै नोङो आंनि बिदाखौ बिदानि सायाव आखाइ थिखांनाय नोङो? नोंखौ ओरैनो बुङाखै मानसिफोरा गाज्रि होननानै। नोंनि आखला बिदिसो मार। सना प्लिज सरि। आं मिथियामोन बे नोंनि आदा होननानै, नोंसिनि बिदा होनना मिथियामोन आं। सरि सना। मा नोंसिनि आदा आंनि बिदा मा? सोरनिबा बिदा जालायनांगौ नामा? आंनि बिदा जालायनांगौ नामा? नों थारमाने मा जायखौनो बेखौनो बिदि बुलाबायसो नामा? थारमाने मम' दखाननि मानसि नङा। नोंनि बाथ्राफोरखौ खोनाजोबदों आं। नों थारमाने बेबायदिसो मानसिया। फै साला नों बायदि सेंग्राखौनो गोसथोदोंमोन आङो। आगै हामा थौ। लामा गेजेराव हामा बेफोरखौ थौ। न' थांदो। सिरि थादा आंखौ बुंनो हो। नोंनि थाखाय साला आं आंनि बिदाखौ थगायबाय थादोंमोन। नोंजों रायज्लाया, नोंजों लोगो हमला होननानै। नों बायदि सेंग्रानि थाखायनो। आंनि आदायानो आंनि थाखाय गासैबो बिमा बिफा। आंनि आदानि सायाव जुदि सोरबा आखाइ थिखाङो आं सहायनो हाया मोनथिखा। नों सासे गाज्रि सेंग्रा। सना प्लिज बेबायदि दाबुं। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। सना प्लिज। नों सासे मैला गोसोनि मानसि आरो नों बायदि मानसिनियाव रावनिबो थाखाय रेसपेक्ट गैया। आरो नों बायदि मानसिया रावनिबो जानो हाखाया। बेबायदि दा बुं सना। आं आंनि बिनानावखौ प्रटेक्ट खालामनो थाखायसो बेफोरखौ खालामदों। आगै बुंना आं नोंनि थाखायसो बेफोरखौ खालामदों होननानै बुंना। जेबो बुंनांगौनि गोनांथि गैया रादाय। आंहाबो मेगन दोङो, खोमा दोङो, मिथिबाय? आरो खोनासं, नों बायदि गाज्रि आखुनि मानसिनि, गाज्रि केरेक्टार लुज मानसि, सनमान खालामनो रोङि नों बायदि गाज्रि गोसोनि मानसिया आंजों नुजाखानांलाबो। सना खोनासं सना।